हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय आरो बेखौ नेचार पाब्लिकेसननि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायना होनो नागिरदों दि दाखालि थांनाय बावैसो भिडिअनि गेजेराव कमेन्ट सेक्सनाव गोबां फरायसाफोरानो गोबांथार एसे बिहरनाय जादों आरो गुबुन गुबुन आयदानि भिडिअबो बिहरदों। दा बिनिनो सासेया बर' समाजाव आइजोनि सोलोंथाइ बिनि सायाव एसे लिरनाय थाबैनो नांगौ होननायलाय नोंथांमोननो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। दा बियो स्पेसियेलि बिथाङा क्लास 12नि होनना मख'दों आरो बेजों लोगोसे बेबायदि कुइसना गुबुन क्लास 10 बा 9 फोरावबो जुदि फैयोबा बेबो बेयाव जागोन, एप्लाइ खालामजागोन एबा बेबो बाहायजागोन। दा बर' समाजाव आइजोनि सोलोंथाइ बेखौ आंनो लिरदों आरो बेखौ बे चेनेलनि गेजेरजों फोसावदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, बुजिजागोन, बुजायनानै एसे खोन्थानाय होनायबो जागोन। बेजों लोगोसे नोंथांमोना बिनि नट्सखौबो डेसक्रिपसनाव PDF फाइल लिंक मोनगोन आरो लोगोसे शेयार खालामनानै हो, गुबुन गुबुनफोराबो जाहाथे मोनहैयो आरो नोंथांमोना बिदि थुलुंगा होयोबासो जोंबो थुलुंगानाय मोनगोन बा आंबो लिरनो हागोन। दा बेखायनो नोंथांमोना शेयार खालामनानै हो, जुदि स्टुडेन्ट नङाब्लाबो। बेजों लोगोसे गुबुन गुबुन आयदानि रावखान्थि, गुबुन गुबुन आयदानि क्लास, अनलाइन क्लास लानाय गुबुन गुबुनफोर नांगौबा नोंथांमोना चेनेलाव हाबनानै प्लेलिस्टआव चेक खालामनो हागोन आरो लोगोसे डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन। दानिया फैदो, गोबाव सम खालामाजासे फरायलांदिनि रनसाय लिरनाय बर' समाजाव आइजोनि सोलोंथाइ। नोंथांमोना नुदों बेयाव स्पस्तयै आं सिनायनाय बायदि नुदों, ओंखायनो नायनानैबो लिरनो हागोन जुदि अनलाइन क्लास लाबाय थानाय समावनो स्क्रिनशट खालामनानैबो जुदि PDF नोंथांमोना मोननो हायाखैबा बा डाउनलड जायाखैबा। दा नायदो, मोनसे समाजा आबुङै जौगानोब्ला बे समाजाव थानाय गासैबो सुबुङानो सोलोंथायारि बिथिङाव रोंगौसार जानो नांगोन। जानो हागौ बियो हौवा, हिन्जाव एबा बोराय बुरै। दा हौवाफोरजों लोगोसे बेयाव थानाय आइजोफोराबो सोलोंथाइ बिथिङाव समानै जौगायाब्ला बै हारिनि समाज आरो रांखान्थियारि जौगानायखौ रावबो हमथानो हाया। समानै जौगायोब्ला रावबो हमथानो हाया। जौगायोब्ला जानांगौमोन, मानोना रांखान्थियारि जौगानायनि गुदि बिथायानो जादों सोलोंथाइ। दा बर' समाजाबो बिनिनो जोबोद गोनांथि दंथारो। बर'फोरा भारताव थानाय मोनसे हारि एबा समाज, बेनिखायनो बर'फोरनावबो हौवाफोरनि रुजुनायाव आइजोफोरा सोलोंथाइनि बिथिङाव उन जाना दङ। मानोना जारिमिनखौ नायोब्ला नुयो भारताव आइजोफोरखौ गोदोनिफ्रायनो हौवानि उन खालामनानै होबोदों। अदेबानि आथिखालाव भारत सोरखारा बेनि सायाव गोख्रों नोजोर होदों, जायनि थाखाय 2009 मायथाइनि सोलोंथाइनि मोनथाय आयेन राइट टु एडुकेसन एक्ट 2009 जेखौ होनदों, दानायनि गेजेरजों गासै भारतनि हौवा हिन्जाव गथ'साखौ 14 बोसोर बैसोसिम लाथारनांगौ सोलोंथाइ जाबसिननानै होबाय। नाथाय दासिमबो बे हाबाया बर'फोरनाव थोजासे गोहोम खोख्लैयाखै बुंजायो। मानोना गुदि सोलोंथाइनि उनाव गोजौ सोलोंथाइ होनायाव बर' आइजोफोरखौ दासिमबो उन जाना थानायखौ नुनो मोनो। अदेबानि बेखौ मख'नांगोन दि बर'नि समाज आरो रांखान्थि दानायाव आइजोआबो हौवानि समान बिबान दं। जानो हागौ बिनि न'खर दानाय एबा समाज दानाय, मोनसे न'खरनि रांखान्थि आरो मोजां आबहावा दानायाव हिन्जाव हौवा नाजायोब्लासो जाफुंसारो। बेनिखायनो हौवानि लोगोसे आइजोआबो समानै सोलोंथायाव दावगानो नांगोन, अब्लासो गावनि गथ' गथायखौबो सोलोंथाइजों इयुन दानो हागोन आरो समाजावबो बिहोमा होनो हागोन। लोगोसे हौवानि लोगोसे रांखान्थियारि आरजिनानै गावनि न'खरखौबो रांखान्थियारि फसंथानो हागोन। आइजोफोरखौ बर' समाजनि गोजों खुन्थिया महरै दानायाव सोलोंथाइया गाहाय बिफाव लागोन जेब्ला समाजनि गोरोन्थि साननायफोरखौ जों गारनो हागोन। माने बर' आइजोफोरा सोलोंथाइ लाबोनायाव जौगासारनाय जानांगौबा, जेखौ जों दा आयदा लानानै दङ, दा बेनि थाखाय जोंनि गासै बर'फोरनावनो, हिन्जावाल' नङा, गासै बर' समाजावनो माखासे गाज्रि हुदा एबा गोरोन्थि साननायखौ जोङो गारनो नांगोन। दा बेनि गेजेराव दङ, नायदो, आइजोखौ गुबुननि फिसा साननाय, हाबा जाबा गुबुनासो मुलाम्फा मोनो साननाय। दा बेथ' एक्सुवेलि दंखायो। जोङो आंनि फिसाजोखौ फोरोंनायस्लाय आं फिसाज्लाखौ मोजाङाव हरनोसै, फिसाजोखौ मोनसेयाव दोननोसै, मानोना फिसाजोआ हाबा जाबा गुबुनावसो सहैगोन। बिदि साननाया जोंनाव दासिमबो गोबां दङ होनदों। जायफोरनाव माने सोलोंथाइया मा बिनि बागै जायफ्रा मोजां गियान मोनाखै, बिथांमोननियाव थानाया बे दाबो दङ। आइजोनि मेलेमारि आरो देहायारि लोरबांथि साननाय, माने आइजोफोरखौ साननायाव हौवाफोरनिफ्राय हासिना, बिसोरो फिजिकेलि उइक, हौवाफोरनिफ्राय हासिना, बेफोरबायदि साननाय, समाजखौ आइजोनि सिङाव थाजानो गिनाय आरो बायदि बायदि। दा बैफोर साननायखौ लानानैनो आइजोनि गुबुन गुबुन खाबुफोरखौ जानगाराव दोननाय बायदिफोरा मख'जाथाव। माने गुबुन गुबुन हाबाफोरखौ, माखासे बिबानफोरखौ आफादनियानो जा
माबा मोनसे समाजनि खामानि मावनायानो जा हिनजावफोरनो फाला होयै माने बाहागो होयै आइजोफोरनो बाहागो होयै बेफोरो जोंनाव एफेक्ट खालामगासिनो दङ होनदों। दा बेखायनो बेफोरखौ जों गारनो हानांगोन। दा बेफोरनि अनगायैबो आथिखालावबो बर'फोरनि हालामा आरो रांखान्थियारि बिथिङा थोजासे बिबांनि जौगासार नङा। गोबां सोहोर मोखां बा सोहोर नोगोर खाथिनि नङै ओनसोलफोर दङ, लामा सामा जौगायाखै, स्कुल कलेज मोजां गैया, गोजान थांलाय फैलाय हान्था मेला खालामनो मोजां लामा गैया, बा न'आव न'खरा माने साथाम साब्रै जुदि गथ' दङबा फोरोंनायाव माने जाफुंसार जानो हाया, साफ्रोमबो फिसाफोरनि थाखाय आंखाल जायो। दा बेफोरबायदि प्रब्लेमा जोंनाव दाबो जोबाखै होनदों, जायनि थाखाय आइजोफोरखौ सोलोंथाइ होनायाव जानगार जाहोदों आरो सोलोंथाइ गोनांखा आइजोफोरखौबो थिसननायनिफ्राय जानगाराव दोननांदों आरो फारसेथिं नैबे मोनसेया जोबोद माने गाज्रि माने बारहावा आरो माने जोंनि समाजाव दासिम जेसेबांनाखि रोंगौसार जानानै रोंखानाय माखासे आइजोफोर दङ, बेफोर जुदि एंगेज जानानै थानाय नङाबा हौवाफोरानो बेनि आइजोफोरनि खामानिखौ लागासिनोखा, हौवाफोरनोनो थोआ जोंनि जायगायाव आरोखि रांखान्थियारियै माने बेस्थ' खालामनो होनाया। बेनिफ्राय होमबा हिनजावफोरखौलाय मायाव खाथायनो? नैबे मोनसे अबेबा मोनसे हमनानै ला जोबोद गिदिर श'रुम, हिनजावफोरखौबो नांगौमोन नाथाय हौवाफ्रानो बावनो फिलाप जाखायो, हिनजावफोरा माने चान्सखौनो मोनासैलायनो। दा बेबायदि जोंनाव दङ, जायनि थाखाय आइजोफ्रा लेखा गोरों जानानै न'आवनो गोग्लैसोनानै थानाय हिनजाव, ओंखाम संनायावनो फैफिननांगौ जानानै दङ। बेखौ नोजोर बोनानै जोंनि इयुननि माने बिमा बिफाफोरा आइजोफोरनि फारसे सोलोंथाइ होनायाव लेहेम जालांदों आरो। दा बेखायनो बे बाथ्राखौ बुंनाय जादों नोंथांमोना। बेनिफ्राय जायनि थाखाय आइजोखौ सोलोंथाइ होनायाव जानगार जाहोदों आरो सोलोंथाइ गोनांखा आइजोफोरखौबो थिसनथाइनिफ्राय जानगाराव दोननांदों। दा बे अदेबानि बेफोर जेंनाखौ बोस्रांनांगौआ जों गावबा गावजों लोगोसे जोंनिया समाजाबो बिबान दङ, माहारि आफादफोराबो बिबान दङ, लोगोसे सरकाराबो गोख्रों नाजानांगौनि गोनांथि दंथारो होनदों। दा अदेबानि आथिखालाव सोहोर मोखां ओनसोल रांखान्थियारि जौगानाय जायफोरना न'खरफोरा बेनि सायाव सांग्रां जाबोनायखौ नुनो मोननाय जादों आरो। माने जेराव टाउन खाथि मोजां लामा, हान्था मेला लामाया मोजां, स्कुल कलेज खाथियाव दं, बा न'खरफ्रा फैसा थाखा गोनां, बिसोरो दा बेखौ सोलायबाय, बिसोरनि फिसाफोरा माने आइजोआनो जा हौवायानो जा रोंबाय आरो। अब्लाबो बियो थोजासे नङा। दा बेनि थाखायनो जोङो बयबो हाबा मावनांगौ दङ। मानोना सासे बर' आइजोआ जाम्बि जायोबानो बर'आव सासे जाम्बि दङ, सासे बर' आइजोआ लेखा गोरों दङबानो बर'आव सासे लेखा गोरों एरनाय दङ। दा बेखायनो मानोना जों सासेसो गासै बर' समाज, बेखायनो जों गासैबो रोंजोबनांगोन। मोनफ्रोमबो न'खरनि आइजोआ रोंनांगोन, मोनफ्रोमबो न'खरनि गथ'आ रोंनांगोन, मोनफ्रोमबो न'खरनि आइजोआ रांखान्थियारि गसंथानो हानाय जानांगोन। होनबानो जों बर' समाजा हारसिंनो जौगालांगोन आरो। दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामदों। बेफोर खोथाफोरखौ लिरजोबनो हायाखैबाबो बुजायनायखौ खोनासंनानै जायफ्रा बुजिदों लिरनो हागोन आरो। दा बेखिनिमोन। गुबुन गुबुन भिडिअ आरो शेयार खालामनानै हो। गुबुन गुबुन भिडिअफोरखौ डेसक्रिपसनाव लिंक मोनगोन आरो प्लेलिस्टआव नायनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।